नैबे पार्कनि मेन एट्राक्शनानो जाहैबाय नैबे दैहुङा नैबे साइडथिं 360 भिउ पुरा पार्कनि एरियेल भिउखौ नुजोबखागोन बे हाय एभ्रिवान आं दा दंफैयो आदाबारिनि अटल उदान पार्कआव ओमफ्राय टिकेट दानखांनानै आं हाबबाय सिङाव हाबबाय सान्दुंनि थाखाय बेरायनो हाथ'वाखै नाय बाहेरायाव बिराद सान्दुं ओमफ्राय आं दा नै योगा खालामनाय हलावनो जिरायना दंथ'यो नाय बेवहाय फुङाव सोरबा योगा खालामफैयो पार्कनि टिकेटआ बेनो नाय अटल उद्यान 20 थाखा नैबे पार्कनि मेन एट्राक्शनानो जाहैबाय नैबे दैहुङा बिराद गिदिर गिदिर केमेराया कभारखौनो खालामजोबनो हाया बे पाकानि आरोना दैहुं गिदिर गिदिरखा एखेबारे हाबनाय लोगो लोगो नुनो मोनगोन नोंथांमोननो आङो योगा खालामनाय हलखौ देखायदों नैबे योगा खालामनाय हल नाय जिंथिं बेबायदि वाल नै साथिं नाय पहर फैयो बे साइडथिं ग्लासनि मोजांथार नैबे अटल उदान पार्कआ गुवाहाटी माने जालुकबारी फ्लाइअभारनिफ्राय 3.1 किल'मिटार जायो आरोना थाबायनाबो फैजायो ओमफ्राय बास गारिफोरजोंबो फैजागोन आदाबारि बास स्टेन्डनि अपोजिट साइडआव नैबे माने अटल उदान पार्कआ नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन मोजांथार जायगाया नाय बिराद समायनाथार नैबे अटल उदान पार्कनि नेमखौ नोंथांमोना खोनायाबो जानो हागौ मानोना बे पार्कखौ गोदानै ओपनिं खालामदों ओमफ्राय मानसिफोराबो बारा मोनथिथ'वाखै लासैनो नोंथांमोनाबो मोनथिगोन नाय नै हलनिफ्राय बिदि भिउ नुयो आरोना मजा जागाया नैबे अटल उदान पार्कनि जिंथिं साइडथिं मोनसे फिसारि जावना दोनदो फिसारिखौबो मोजां नुथारदो एखेबारे वाल जिङाव नैबे सेन्टार ओमफ्राय नै वाल जिङाव मोनसे फिसारि जावना दोनदो फिसारि जिं अन्थाइबो बना दोनदो बिराद समायना नुदो दै फिसारिखौ ओमफ्राय ना दंना गैया मोनथिथ'आ आरोना निब्बा निब्बिफोरनि थाखाय मोजां जादो दै जोंहा गार्लफ्रेन्डबो गैया नालाय स' जोंहा जेबो गैया निब्बा निब्बिफोरनि थाखाय पुरा बेरायनो मोजांथार बिदि नै पान्डा नायनोबा नोंथांमोना डास्टबिन बानायना दोनदो पान्डाखौ बे अटल उद्यान पार्कआव बेरायनो थाखाय बिदि टाइल्सनि लामा बानायना दोनजोबदो गेजेर गेजेर नोंथांमोना बे पार्कआव बेरायनो थाखाय गासैबो बिदि टाइल्सनि लामा बानायना दोनदो ओमफ्राय नाय गेलेग्राफोरा देन्जार गरमखा देन्जार सान्दुंखा बे पार्कआव दिनै बिराद सान्दुं दुंदो नालाय ओमफ्राय नैबे साइडथिं गथ'फोरनि गेलेनाय नैबेफोरो गिदिरफोराबो गेलेनो हागोन दंफां सायावसो दङ दा पार्क गेजेराव नै फिसारिनि खाथियाव बे पार्कआव नोंथांमोना बायदि बायदि गाबनि बायदि भेराइटिसनि बिबार नुनो मोनगोन ओमफ्राय बिबारबो बारना दंसोगारो खोन्थिगासिनो र' नैबे पार्कआ टटेल 8 बिघा आरोना पुरा एरियाया गासैजों 8 बिघा ओमफ्राय बे पार्कखौ बानायनायाव 8,74 lakhs ओमफ्राय 38,000 माने कस्ट थांदो एस्टिमेट बाजेटआ बिसनिमोन नैबे पार्कखौ बानायनायनि जोंना हिमन्त मामाया बानायदोलै बे पार्कखौ दा बर्थमान पार्कनि जिं बेरायगासिनो पार्कनि लामानि जिं बेरायगासिनो पार्क सिङावनो आरोना ओमफ्राय बे साइडथिं बरियानो आर्ट खालामना दोनदो आरोना नाय वालाव बेनो बाउन्डारि वाल ओमफ्राय बेयाव आर्ट खालामना दोनदो मजा प्लेस एखेबारे दाउदै नायनोबा नोंथांमोना नै दाउदै गुफुर नुनायफोरा दाउदै अन्थाइखौ कालार खालामना दोनदो आरोना बिदि दाउदैनि बायदि बे पार्कनि सेन्टाराव थानाय दैहुंखौ खोन्थिबावनि खाथिनिफ्राय नोंथांमोननो नाय
बिराद गिदिर ना बे पार्कनि सेन्टारावनो नैबायदि सिरि बानायना दोनदो माने भिउ पइन्ट नायनो थाखाय 360 भिउ नुगोन आरोना नै बे सायाव गाखोबाथाय पार्कनि 360 भिउ नै नोंथांमोना खोन्थिनि नाय पुरा पार्कनि 360 भिउ बे गोजौसो दङ पार्कआ बिदि आरोना गोजौनिफ्राय नाय दैहुङा ओमफ्राय बे साइडथिं नाय मिटआप खालामनो हागोन सिरि ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना इउटुबनि मिटआपबो खालामनो हागोन बिराद गिदिर स्पेस आरोना बेवहाय जिरायनो हागोन अडियेन्स ओमफ्राय बे साइडथिं मिटआप खालामनो हागोन नाय सिरि बे मार्बल पाथरजों बानायदो ओमफ्राय 360 भिउबो नुखायो लोगोसे नै बे साइडथिं 360 भिउ पुरा पार्कनि एरियेल भिउखौ नुजोबखागोन बे आङो दा पार्कनि मिडल सेन्टारावनो जिरायना दङ नाय बिदि जिरायनो थाखाय बानायना दोनदो बेफोर औवानिसो गोजा बेफोर गासैबो औवानि बेम्बु सायावबो साथिंबो औवासो पुरा डिजाइननि बानायदो आरोना नाय बिदि पुरा मजा मोनाबिलि टाइमाव लाइटिं होयो लाइटिंजों बिराद मोजां नुद्रायो आरोना दा बर्थमान सानजौफुं नालाय बेनिखायनो बारा मानसि गैया आरोना पार्कआव बेलासि टाइमाव फैयो बिराद मानसि जायो बेलासि टाइमाव ओमफ्राय फुङावबो मानसि फैयो आङो बे पार्कआव दिनै खेबनै जाबाय खेबसे फैफिनदोंमोन आं सिगां माने मास मोनथामसो सिगाङाव फैदोंमोन ओमफ्राय बेनि फैनायनि भिडिअफोरा डिलिट जाजोबनायखाय आरो फैफिननो गोनां जादों नाय आङो आंनि बेक साइडआव थानाय माने रुमावनो जिरायदोंमोन जिरायग्रा बरियानो बानायना दोनदो आरोना बिदि बे औवानिसो ओमफ्राय बेयावनो जिरायदोंमोन आङो गुवाहाटीयाव फैबाथाय दान्दिसे सम टाइम स्पेन्ड खालामफैनो मोजां आरोना नैबे पार्कआ एकदम माने आदाबारि तिनालिनि खाथियावनोखा आदाबारि बास स्टेन्डनि खाथियावनोखा बे एखेबारे टाइम स्पेन्ड खालामफैनो मोजांखा बेफोर गोथां गोथाङा गांसो नङा बेफोर पुरा बना दोननाय कारपेटसो गांसो बायदि कारपेटसो बियो नैबे पार्कआ HCR 74 lakhs 38,000 नि पार्क पुरा दामि पार्क बे पार्कखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो बे पार्कनि एखेबारे पार्कजों ओमफ्राय कालारफोरजों बै न'फोरनि कालारफोरजों एखेबारे मिलायथारो आरोना कालार कम्बिनेसना मिलायथारदों बे पार्कनि कालारजों ओमफ्राय बे न'फोरनि कालारजों मा दंफांलै बे आं दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय बिदि लाइन लाइन गायना दोनदो नैबे टाइल्सनि लामानि जिं जिंनो लाइन लाइन गायना दोनदो मा दंफांबा मोजांथार माथो हायै हायैबो होदो हानाबो होदो सानि गोजौ गोजौनि बिलाइफोरखौ मजा नुदो खिन्थु बे पार्कखौ एकदम मानिनांगोन दै नाय JBL नि बक्स नैबे जाहैबाय JBL नि बक्स बे गोसोम बायदि नुनाया पुरा गान गाबबाय थायो कपिराइटबो फैनो हानाय आंनि भिडिअ पुरा मानिनांगोन दे बक्सजों गान गाबबाय थायो ओमफ्राय पार्कआथ' ओरैनो एरियेल भिउआ मोजांखा सम मोनबानो खाथि खालानि जायगाफोरखौ समायना समायना जायगाफोरखौ बेरायफैनांगौ दै बेफोरबायदि समायना समायना जायगाखौ सम मोनबानो बेरायफैनांगौ एक्सप्लर खालामफैनांगौ नायफैनांगौ इन्जय खालामफैनांगौ गुफुर गुफुर बिलाइ थानाय बे दंफांखौबो मोजां नांदों मा दंफांबा नै बार बारबाय थादोंना नै गुफुर गुफुर बिलाइनि दंफाङा मा दंफांबा बिराद गोदान गोदान दंफां नुदों नार्सारिनि दंफांलै बिसोरो साजायनाय पार्कआ एखेबारे खालि ना रावबो गैखाया नाय ओइ बे नुहुरनाया फुख्रि ओमफ्राय बेफोरो बिबार नैबे ओइ नुहुरनाया बे मिडल सेन्टार वाल बायदि नुहुरनाया ओमफ्राय नैबे आं दा रेस्ट रुम माने योगा खालामनाय रुमाव दङ नैबे योगा खालामनाय रुम ओमफ्राय ना रावबो गैया पार्कआव ओमफ्राय बै फिसा फिसा जिरायनाय मासिफोराव जिरायनो हागोन हाबै ओमफ्राय बे उनाव नुनाया बिसोर गांसो नङा बिसोर कारपेटसो बना दोनदो कारपेटखौ वाव एक्चुअलि रावबो गैयाबाबो मोजां नाङो जिं जिं पार्कनि जिं जिं बिदि लाइट होना दोनदो नाय फुख्रि जिं जिं नैबे पार्कनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय दायो मोनसे पार्कआव थांबावनो गोनां दङ रङियानि इक' पार्कआव थांबावनो गोनां दङ ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना बाय